बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंथि 5.1 बेनिनो नैबे 4 नाम्बारनिफ्राय 4नि रमान नाम्बार 3 निफ्राय बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंथि 5.1 निनो 4नि रमान नाम्बार 2 सिम बानायखादोंमोन। जुदि नैबे लेसन 5 बा नैबे सानलुलि जौगाथिनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्ला आरो जुदि बेखौ नायनोब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होना दोनखादों। डेसक्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसो बायदियै भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा आङो नैबे दिनैनि थाखोखौ जागायलांनि। जोंना सोंथिया ओरैबायदि दं 4आव गाहायनि बबेफोरा एपि जुदि बिसोर मोनफा एपि दायो अब्ला आगोसा फारागथि डि दिहुन आरो आरोबाव मोनथाम बिदाबफोर लिर। आरो माने मा जुदि इयो एपिब्लाथाय एपि जायोब्लाथाय मा जागोन बेनि आगोसा फारागथि दिहुननांगौ लोगोसे आरोबाव मोनथाम बिदाब दिहुननांगौ। दा इयाव बेसे बिदाब दं? मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दंना? अब्लाथाय आरो मोनथाम दिहुननांगौ। थामबा 5थि 6थि 7थि मोनथामखौ दिहुननांगोन आरो अब्लाथाय दा जों बेखौ जागायलांसै। दा जोंनो मा होनाय दं एपिआ मायो -1.2 -3.2 -5.2 -7.2 बे आरो इखिनि होनाय एपि दं आरो -1.2 -3.2 -5.2 -7.2 ओमफ्राय डट अब्लाथाय दा जों ये एपि नंगौना नङा बेखौ जों चेक खालामगोन। बेयाव जों मा लिरगोन माने गिबि बिदाबा सोर? गिबि बिदाबा नैबे बेयाव गिबि बिदाब माने ए सोर -1/2 -1.2 -1.2 आ ए गिबि बिदाब। एबार नैथि बिदाब ए2 नैथि बिदाबा सोरियाव -3.2 -3.2 थामथि बिदाब माने ए3 थामथि बिदाबा सोर -5.2 ओमफ्राय ए4 थामहिनबा ब्रैथि बिदाब -7.2 बे आरो थिग बिदिनो फैबाय थागोन आरो गाहायथिं। दा जों लाबाय मा गिबियावनो गिबि बिदाबा -1.2 एआ नै -1.2 नैथि बिदाबा मा -3.2 बेखायनो ए2आ -3.2 इ थामथि बिदाब -5.2 ए3आ -5.2 इ ब्रैथि बिदाब नालाय ए4आ -7.2 बे जाहैबाय। अब्लाथाय दा इयो मोनसे एपि नंगौना नङा बेखौ जों चेक खालामगोन आरो चेक खालामनाया माबायदि जोंना ए2 निफ्राय ए दानख'गोन ए3 निफ्राय ए2 ए4 निफ्राय ए3 जुदि समान समान फाराग ओंखारबाय थायोबा आगोसा फाराग ओंखारोब्लाथाय अब्ला इयो मोनसे एपि जागोन आरो आगोसा फारागथि ओंखाराबा मोनसे एपि नङा। स' जों मा खालामबाय गिबियावनो ए2 निफ्राय ए माइनास खालामना ला ए2 माइनास ए अब्लाथाय ए2आ बेसे? ए2आ -3.2 गेजेराव माइनास दं नालाय माइनास थाबाय ओमफ्राय एआ बेसे? नै -1.2 अब्ला बेसे ओंखारगोन नाय ए2 माइनास ए इनिफ्राय इखौ दानख'गोन ए2 निफ्राय एखौ ए2आ बेसे? -3.2 नै ए2 माने -3.2 माइनास दं माइनास लिरबाय एआ बेसे? नै -1.2 बेनिखायनो एन जायगायाव -1.2 थाबाय। दा जों इखौ सेफायनानै होगोन आरो ब्रेकेटखौ गैया खालामना होगोन मा मोनो नायनि नै -3.2 थाबाय माइनास इन्टु माइनास प्लास आरो 1.2 बेसे जागोन होमबा नैबे -3.2 नैबे थाबाय माइनास इन्टु माइनास प्लास आरो 1.2 माइनास मोनसे प्लास नालाय देरसिननिफ्राय दुइसिनखौ माइनास खालाम देरसिना नैबे -3.2 नालाय ना बेनिखायनो बेनिफ्राय नैबेखौ दानख'बा मा फैगोन जों नायनि 3.2 निफ्राय माइनास खालामना हो नैबे 1.2 खौ बेसे मोनगोन 0 2.0 जायो बेबो देरसिन सिगाङाव माइनास दं नालाय माइनास फैगोन आरो -2.0 गाहायाव जायगा थोगोन ना थोआ बायदि थैस्लाबनाय नङा नैयावनो लिरना होबाय आं बेसे माइनास बेसे मोनगोन 2.0 नालाय आरो देरसिन सिगाङाव माइनास नालाय माइनास फैगोन ओमफ्राय दानख'ना मोनदो 2.0
ए जाबाय अब्लाथाय A2 निफ्राय A थांबाय एबार A3 निफ्राय A2 थांनि A3 minus A2 A3 minus A2 नाय जों नायगोन A3 आ बेसे A3 आ बेसे -5.2 -5.2 दानख' बेनिफ्राय नाव A3 आ बेसे -5.2 माइनास थाबाय आरो A2 आ बेसे A2 आ जाबाय नै -3.2 -3.2 बे आरो अब्लाथाय मा जागोन इयाव नायनि जों A3 निफ्राय A2 दानख'दो A3 आ जाबाय -5.2 नै A3 आ -5.2 माइनास आ माइनास थाबाय A2 माने बेसे A2 आ जाबाय -3.2 नै -3.2 अब्लाथाय मा थागोन इयाव माइनास नैबे 5.2 थाबाय माइनास इनटु माइनास प्लास आरो 3.2 थाबाय अब्ला बेसे जागोन जोंहा नैबे मोनसे माइनास मोनसे प्लास नालाय देरसिननिफ्राय दुइसिनखौ माइनास खालाम आरो देरसिननि सिगाङाव माइनास सिन दं नालाय माइनास सिना थागोन 5.2 निफ्राय 3.2 थांबा बेसे 2 निफ्राय 2 माइनास खालामबा 0 आरो 5 निफ्राय 3 थांबा बेसे 2.0 आनो एखे ओंखारबायना दहायबो जेरै 2.0 एबारबो 2.0 नै ओमफ्राय सिगाङाव माइनास दंमोन ना माइनास 2.0 इबो माइनास 2.0 अब्लाथाय जोङो आरोबाव नायबावनो हायो जेनेबा A4 निफ्राय A3 खौ दानख'ना नायगोन एबार जों A2 निफ्राय A दानख'ना नायबाय माइनास 2.0 मोनबाय A3 निफ्राय A2 दानख'बाय माइनास 2.0 एबार A4 निफ्राय A3 दानख'ना नाय मा मोनो इखो नाय एबार ला A4 माइनास A3 नाय A4 आ बेसे इखो नाय A4 आ -7.2 -7.2 माइनास थागोन नै माइनास थाबाय आरो A3 आ बेसे A3 आ जाबाय नै -5.2 -5.2 नाय जों होबाय नै A4 आ जाबाय -7.2 माइनास गेजेराव थानाया थाबाय आरो A3 माने -5.2 एबार ब्रेकेट बोखाना हो मा मोनो -7.2 माइनास इनटु माइनास प्लास आरो 5.2 थाबाय इयावबो मोनसे माइनास मोनसे प्लास नालाय देरसिननिफ्राय दुइसिन माइनास खालामगोन आरो देरसिननि सिगाङाव मा सिन दं इखो देरसिना मा दं देरसिननि सिगाङाव माइनास दं नालाय माइनास एबार 7.2 निफ्राय 5.2 माइनास खालाम 2 निफ्राय 2 थांबा 0 पॉइंट थाबाय 7 निफ्राय 5 थांबा बेसे 2 गतिके -2.0 एखे ओंखारजोब्बायना A2 निफ्राय A दानख'नायाव -2.0 A3 निफ्राय A2 दानख'नायाव बेसे -2.0 आरो थिग बिदिनो A4 निफ्राय A3 दानख'बाबो -2.0 अब्लाथाय मा जाबाय मोनसे AP जाबाय दा बेयाव जों मा मोनखो सिन्स जों मा मोनखो A2 निफ्राय A दानख'नायाव A3 निफ्राय A2 दानख'नायाव आरो A4 निफ्राय A3 दानख'नायाव जों बेसे मोनदो -2.0 मोनदो आरो नाय A2 निफ्राय A दानख'नायाव A3 निफ्राय A2 आरो बिदिनो A4 निफ्राय A3 दानख'नायाव बेसे -2.0 मोनदो बेनिखायनो आगोसा फारागथिया मा जागोन -2.0 आनो जागोन जों इखौ लिरगोन बेनिखायनो होखानाय हालोदा बा नैबेयो मोनसे AP दायो इखौ जों लिरग्रोगोन बेनिखायनो मा जाबाय जोंना इयाव -1.2, -3.2, -5.2, -7.2, डट डट दा मोनसे AP दायो मोनसे AP दायो बे आरो जों -1.2, -3.2, -5.2, -7.2 मा मोनसे AP दायो बेखौ लिरबाय जों आरो जेराव आगोसा फारागथिया बेसे आगोसा फारागथिया जाबाय बेसे -2.0 जायनि आगोसा फारागथिबो लिरनो हायो बा इयाव आगोसा फारागथिल'बाबो जायो आगोसा फारागथि आगोसा फारागथिया माजों फोरमायो D जो आरो D आ बेसे मोनदो जोंहा -2.0 बे आरो आगोसा फारागथिया बेसे -2.0 अब्लानिया जोंना आगोसा फारागथिखौबो मोनबाय जों अब्लाथाय आरो मा दिहुननो होदो जोंखो आरोबाव मोनथाम बिदाबफोर लिरनांगौ आरो मोनथामबाव बिदाब लिरनांगौ अब्ला मोनथामबाव बिदाब लिरोब्ला मा जागोन इयाव बेनिखायनो AP नि आरोबाव मोनथाम बिदाबफोरा
बिदाबफोरा बिदि होननानै जोङो बेसेहालागै दंमोन A2 A3 A4 हालागै दंना A5 A6 A7 खौ दिहुननांगौ आरो जों मा दिहुननि A4 हालागै दंखायो नालाय A5 लाबाय A5 माने फर्मुला मथे मा फैयोमोन A प्लास 5 माइनास 1 D फैयोमोन आरो ना माबोरै फैयो आङो फर्मुलाखौ लिरना खोन्थिफिनदो थांनाय थाखोआव जों फर्मुलाखौ मोनखादोंमोन आरो दिनैबो फर्मुलाखौ लिरना होनि आङो जोंहा ओरैनो मोनसे एपिआव फर्मुलाया an इक्वल्स टु मा फैयोमोन A प्लास n माइनास 1 D फैयो आरो ना ओमफ्राय बिदाबखौ लायो बिदाब लानानै n नि माना सोलायो नैथि बिदाबा n आ 2 इयो 2 बा नैबे n आबो 2 नै थामथि बिदाबाथाय नैबे n आ 3 जागोन नै n आबो 3 जागोन ब्रैथि बिदाबा नै n आ 4 नै n आबो 4 जागोन बेफोरबायदि आरो ना दायो मा दं जोंना A5 दंना A5 थामहिनबा बाथि बिदाब n नि जायगायाव मा फैदो 5 फैदो आरो n नि जायगायाव 5 फैदो बेनिखायनो नै n नि जायगायाव 5 होबा मा फैगोन A5 जाबायना इक्वल्स A प्लास n नि जायगायाव 5 होबाय नालाय नै n नि जायगायाव 5 फैगोन 5 माइनास 1 नैबे D नै फैबायना A5 माने मा A प्लास 5 माइनास 1 D n नि जायगायाव 5 n नि जायगायाव 5 फैदो आरो इखौनो जों इयाव लिरना होदो A5 नि माना मा A प्लास 5 माइनास 1 D दायाव जों मानफोरखौ फज'गोन मानफोरखौ फज'नानै सेफायना होब्लानो जोंहा फिननाया ओंखारलांगोन नाय a नि माना बेसेमोनलाय a नि माना माइनास 1.2 होनाय दं मायाव नायबाबो फार्स्ट टारनियाव नायबाबो गम मोनगोन आरो सोंथियाव नायबाबो गम मोनगोन गिबि टारनिया मा माइनास 1.2 a नि मानाव माइनास 1.2 नै गेजेराव प्लास दं थाबाय एबार नाय 5 निफ्राय माइनास 1 थांबा बेसे जागोन 4 जागोन आरो d आ जाबाय आगोसा फारागथि बेसेमोन आगोसा फारागथिया माइनास 2.0 नैयाव लिरनोसै माइनास 2.0 जोंनियाव लिरना होबाय आरो दा जों मा मोनखो नैबे माइनास 1.2 थाबाय a नि जायगायाव नै प्लास थाबाय 5 निफ्राय 1 थांबा 4 आरो d माने बेसे माइनास 2.0 नै माइनास 2.0 अब्ला इखौ सेफायना होबाथाय जोंहा मोनसे फिननाय फैसिगोन नैयाव लिरना होबाय आं ससेखौ आच्छा माइनास 1.2 थाबाय माइनास 1.2 एबार नै प्लास इन्टु माइनास माइनास आरो 4 जो सानजाबाय आरो 4 सानजाब लाथिख' लाथिख' दशमिक थाबाय 4 सानजाब 2 8 नाय मा जाखो माइनास 1.2 थाबाय प्लास इन्टु माइनास माइनास आरो 4 सानजाब लाथिख' लाथिख' 4 सानजाब 2 8 माने 8 दशमिक लाथिख' अब्लाथाय दा इयाव नायनो थांबाथाय मा मोननैबो दानख' नालाय मोननैखौबो दाजाबगोन नाथाय दाजाबना जि मोनदैनि सिगाङाव माइनास सिन थागोन बेखौ दाजाबबा मा जागोन 1.2 आरो 8.0 खौ 1.2 8.0 दाजाबबा नैबे 2 जाबाय नैबे 9 थामहिनबा एसे 9.2 जाहैबाय आरो 9.2 बाथि बिदाबा बेसे ओंखारबाय माइनास 9.2 एबार नेक्स्ट जोङो A6 दिहुनगोन दथि बिदाब A6 बा मा फैगोन फर्मुलाया A प्लास 6 माइनास 1 D नैबे मेइन फर्मुलायाव आरो ना नै मेइन फर्मुलायाव n नि जायगायाव 6 फैगोन एबार n नि जायगायाव 6 फैगोन इयाव नै माने n नि जायगायाव A6 नालाय ना बेनिखायनो n नि जायगायाव 6 फैगोन a नै n नि जायगायाव 6 फैबाय इकुवेल थाबाय a थाबाय प्लास थाबाय n नि जायगायाव मा होनगोन 6 नैयाव n आ 6 नालाय नैबे n आ 6 माइनास थाबाय 1 थाबाय d आबो थाबाय थामहिनबा मा लिरनो हागौ जों A6 नि जायगायाव A प्लास 6 माइनास 1 D नै बेखौ लिरना होबायना आङो लिरना होबाय एबार जोङो मान होनांगौ a माने गिबि बिदाब बेसेमोन माइनास 1.2 नैबे गेजेरनि प्लास थाबाय 6 निफ्राय 1 थांबा बेसे 5 6 निफ्राय 1 थांबा 5 आरो d नि माना बेसेमोनलाय d नि माना जों दासो दिहुनदोंमोन बेसे माइनास 2.0 ब्रेकेट हो माइनास 2.0 या जाबाय बेसे माइनास 1.2 प्लास थाबाय 6 निफ्राय 1 थांबाथाय 5 d आ बेसे माइनास 2.0 एबार मा मोनगोन जों माइनास 1.2 प्लास इन्टु माइनास माइनास एबार 5 जो 5 सानजाब लाथिख' लाथिख' दशमिक थाबाय 5 सानजाब 2 10 नै मा जाखो होमबा माइनास 1.2 थाबायना नै प्लास इन्टु माइनास माइनास आरो 5 इन्टु 0 0 5 इन्टु 2 बेसे 10 अब्लाथाय बेसे जागोन जोंना मोननैबो सिगाङाव माइनास नालाय माइनास थाबाय एबार जोङो 1.2 आरो 10.0 दाजाबबा बेसे जागोन 10.0 आरो बेसे 1.2 इ 2 जाबायना दशमिकआ थाबाय सिदायै 0 जो 1 1 1 बेसे 11.2 माइनास 11.2 बे
बे जाबाय A6 नि मान नेक्स्ट A7 दिहुननो गोनां दं आरो A7 बा मा फैगोन आच्छा दा जोङो A7 दिहुनसै A7 दिहुनोब्लाथाय जोंना एबार फर्मुलाया मा जागोन A प्लास 7 नालाय 7 माइनास 1 D बे जागोन आरो मा होनबा जोंहा मेइन फर्मुला दं AN इक्वल्स टू A प्लास n माइनास 1 D अब्लाथाय इयाव n नि जायगायाव 7 फैगोन n नि जायगायाव 7 इयाव A7 नालाय ना नै n नि जायगायाव 7 आरो n नि जायगायाव 7 थामहिनबा A7 जायगायाव मा लिरनो हायो A प्लास 7 माइनास 1 D A प्लास 7 माइनास 1 D अब्ला बेयाव मानफोरखौ फज'ना होनि जों A नि माना बेसेमोनलाय A आमोन जोंना नैबे गिबि बिदोआ माइनास 1.2 प्लास थाबाय ओमफ्राय 6 7 निफ्राय 1 थांबा 6 ओमफ्राय D नि माना बेसे फज'ना D नि माना बेसेमोन D नि माना नै माइनास 2.0 अब्लाथाय दा जों ब्रेकेटफोरखौ सेफायनानै सानजाबनानै ओमफ्राय दाजाब दानखौ जि खालामनांगौ खालामना होगोन जों आच्छा नै साइडखिनि बानायनानै आङो ससेखौ नै मा जाखो जोंहा नैबे माइनास 1.2 दंना माइनास 1.2 आ थाबाय दे ओमफ्राय प्लास इन्टु माइनास माइनास जाबाय ओमफ्राय 6 जो 2.0 सानजाब 6 इन्टु 0 0 आनो पॉइंट थाबाय ओमफ्राय 6 इन्टु 2 बेसे 12 जाबाय आरो नैबे 12 नैबे अब्लाथाय जों नायलायनि आरो नैबे मा माइनास 1.2 माइनास 1.2 दं प्लास इन्टु माइनास आरो 6 इन्टु 0 0 6 इन्टु 2 12 बे आरो ओमफ्राय मा जाबाय माइनास 1.2 माइनास 12.0 मोननैनिबो सिगाङाव माइनास नालाय दाजाबगोन दाजाबब्लाबो सिगाङाव माइनास सिन थागोन दा जों दाजाबना नायनि बे मोननैखौ दाजाबबा मा मोनो जोङो मोनसेया जाबाय 12.0 नैबे आरो मोनसेया 1.2 दाजाबबा बेसे मोनगोन 0 जो 2 2 आरो ये जाबाय 3 आरो नैबे जाबाय 1 थामहिनबा बेसे 13.2 अब्लाथाय जों गासैखौबो दिहुनजोब्बाय जितु बाथि बिदाब दिहुननो हादों माइनास 9.2 दथि बिदाब दिहुननो होदोंमोन माइनास 11.2 मोनदों स्निथि बिदाबखौ जों बेसे मोनखो माइनास 13.2 अब्लाथाय जोंहा गासै ओंखारजोब्बाय आरो जिखिनि दिहुननो होदों गासैखौबो दिहुनजोबनो हाबाय नेक्स्ट मोनसे सोंथियाव थांनि जों रमान नाम्बार 4 आव थांगोन नेक्स्ट जों लालायबाय रमान नाम्बार 4 लाबाय जों दा रमान नाम्बार 4 आव जोंना सोंथिया दङ माइनास 10 माइनास 6 माइनास 2 आरो 2 बिदिनो डट दं आरो बे मोनसे एपि नंगौना नङा बेखौ जोङो चेक खालामनांगौ आरो चेक खालामनानै जुदि मोनसे एपि ब्लाथाय अब्लानिया जों मा खालामनांगौ आरोबाव मोनथाम बिदाबफोर लिरबावनांगौ आरो अब्लाथाय जोंनो मा होनाय दं बेखौ जों लिरना लाखानि होनाय दं मा होदो माइनास 10 माइनास 6 माइनास 2 2 बिदिनो डट बे आरो अब्लाथाय बेयाव जों गिबि बिदाब नैथि थामथि आरो ब्रैथि बिदाबा लागै होनाय दं नालाय बेखौ जोङो लिरना लानि बेयाव ओरैनानै बेयाव गिबि बिदाब ए आ मा माइनास 10 नैथि बिदाब माने A2 आ बेसे माइनास 6 A3 माने थामथि बिदाब आरो थामथि बिदाबा मा दं माइनास 2 A4 माने जाबाय ब्रैथि बिदाबा मा दं इयाव 2 दं आरो दा होमबाथाय जों चेक खालामना नायसिगोन आरो जे गिबि बिदाब माइनास 10 नैथि बिदाब माइनास 6 थामथि बिदाब माइनास 2 ब्रैथि बिदाबा 2 दं बे मोनसे एपि दायोना दाया बेखौ जों नायगोन ओमफ्राय जुदि एपि दायोब्लाथाय होमबा आरोबाव मोनथाम बिदाब दिहुननांगोन आरो जुदि एपि दायाब्लाथाय जों मोनथाम बिदाबखौ दिहुनलायनो नाङा आरो दा एपि दायोना दाया बेखौ चेक खालामनोबा मा खालामनांगोन जों A2 निफ्राय A माइनास खालाम A3 निफ्राय A2 खौ माइनास खालाम A4 निफ्राय A3 खौ माइनास खालाम स' जों मा खालामबाय गिबियावनो A2 निफ्राय A माइनास खालामना हो A2 माइनास A A2 आ बेसे माइनास 6 गेजेराव माइनास होबाय A आ बेसे A आ जाबाय माइनास 10 जों मा खालामबाय A2 निफ्राय A खौ माइनास खालामना होबाय A2 माने मा A2 माने जाबाय माइनास 6 नै माइनास 6 माइनासा माइनास थाबाय ओमफ्राय A माने जाबाय माइनास 10 बेखायनो माइनास 10 थाबाय अब्ला मा जाखो इयाव माइनास 6 थाबाय माइनास इन्टु माइनास प्लास ओमफ्राय नैबे 10 थाबाय आरो अब्लाथाय माइनास 6 थाबाय नैबे माइनास इन्टु माइनास प्लास ओमफ्राय 10 अब्लाथाय
मोनसे माइनास मोनसे प्लास अब्लाथाय मा खालामगोन देरसिननिफ्राय दुइसिनखौ माइनास खालामना होनांगौ जों अब्लाथाय देरसिन हिसाबै 10 दं आरो दुइसिन हिसाबै माइनास 6 नैबे 6 दं आरो अब्लाथाय 10 निफ्राय 6 थांबा बेसे 4 गाहायाव जायगा थोगोन ना थोआ खेबसे नायनि थोनांगौ ना आच्छा 10 निफ्राय 6 थांबाथाय बेसे 4 ओमफ्राय देरसिन सिङाव प्लास का नालाय प्लास जेबो गैया जेबो सिन होलायनो गोनां गैला ना प्लास 4 आरो अब्लाथाय जोंना a2 निफ्राय a दानख'नायाव प्लास 4 मोनबाय नेक्स्ट a3 निफ्राय a2 दानख'नि a3 निफ्राय a2 दानख' नायनिजों नाय a3 आ मा दं a3 आ दं बेसे -2 a3 नि जायगायाव -2 थाबाय नै गेजेराव माइनास सिन दं थाबाय a2 नि माना बेसे a2 नि माना -6 नाय खेबसे नायबावदो जोङो a3 आ बेसे -2 a3 नि जायगायाव -2 माइनासआ थाबाय a2 माने बेसे a2 माने -6 बेनिखायनो a2 नि जायगायाव -6 थाबाय आरो अब्ला जों इखो ब्रेकेट बोखारनि -2 थाबाय माइनास इनटु माइनास प्लास ओमफ्राय नैबे 6 थाबाय एबार मोनसे माइनास मोनसे प्लास नालाय देरसिननिफ्राय दुइसिन दानख'गोन जों 6 निफ्राय 2 थांबा बेसे 4 देरसिन सिङाव प्लास दं नालाय +4 आरो थामहिनबा बेनिफ्राय बे दानख'बा +4 मोनबाय नेक्स्ट एबार a4 निफ्राय a3 दानख'नि जों a4 निफ्राय a3 दानख'बा मा मोनो बेखौ नायनि जों a4 निफ्राय a3 माइनास a4 नि माना बेसे नाय a4 नि माना दं +2 a4 नि जायगायाव +2 गेजेराव माइनास दं माइनास होबाय a3 नि माना बेसे a3 नि माना -2 नैबे -2 जों खेबसे नायबावबाय a4 आ बेसे +2 माइनासआ थाबाय गेजेराव a3 आ बेसे -2 अब्ला मा जागोन नैबे 2 थाबाय माइनास इनटु माइनास प्लास ओमफ्राय नैबे 2 + 2 बेसे 4 अब्लाथाय जोंना गासैखौबो नाय a2 निफ्राय a दानख'बा +4 a3 निफ्राय a2 दानख'बा +4 a4 निफ्राय a3 दानख'बा बेसे +4 अब्ला गासैबो समान नालाय मा जाबाय इया आगोसा फारागथि 4 दं आरो ना गतिके आगोसा फारागथिबो दं नालाय मा मोनसे एपि दायो बियो जों बेयाव लिरगोन स' बा सिन्स होबाय सिन्स मा खालामदो a2 निफ्राय a दानख'दोंमोन a3 निफ्राय a2 दानख'दो a4 निफ्राय a3 दानख'दो आरो गासैयाव बेसे मोनदो 4 मोनदो a2 निफ्राय a दानख'नायाव 4 मोनदो a3 निफ्राय a2 दानख'नायाव 4 मोनदो a4 निफ्राय a3 दानख'नायाव 4 मोनदो बेनिखायनो गासै मा 4 सो समान जाहैजोबदो आरो 4 समान जाबाय नालाय बेनिखायनो नैबे मा जाहैबाय बे मोनसे एपि दाहैगोन आरो नै -10 -6 -2 2 आ मोनसे एपि दागोन बेनिखायनो -10, -6, -2, -2, ... बिदि आरो -10 -6 -2 2 -10 -6 -2 2 ... आ मोनसे एपि दायो मोनसे एपि दायो आरो जेब्ला मोनसे एपि दायोब्लाथाय आगोसा फारागथि दिहुननो होदो आगोसा फारागथि D आगोसा फारागथिया सोर आगोसा फारागथिया नैबे 4 आ a2 निफ्राय a दानख'नायाव a3 निफ्राय a2 दानख'नायाव a4 निफ्राय a3 दानख'नायाव जे 4 मोनदोंना बे 4 आनो जाबाय आगोसा फारागथिया बेसे 4 बा +4 दाजाब 4 अब्लानिया बे आगोसा फारागथि मोनबाय नालाय आरो मा दिहुननो होदो जोंखो एपि जाहैबाय नालाय एपि जायोब्लाथाय जोंखौ होनदो आरोबाव मोनथाम बिदाब लिर जोंहा मा दंखायोमोन a2 a3 a4 आ लागि नखायना होमबा मा दिहुननांगौ a5 a6 a7 दिहुननांगौ आरो अब्लाथाय फार्स्टआवनो a5 खौ दिहुननि जों a5 बेनिखायनो एपि नि आरोबाव मोनथाम बिदाबफोरा इदि होननानै जों मा दिहुनगोन a5 निफ्राय दिहुनलांगोन a4 सिम दंखायो नालाय a5 माने माबायदि दिहुनोमोन जोंना फर्मुलाया a + 5 - 1 d मानो जायोमोन मेन फर्मुलाया मामोनलाय जोंना an = a + n - 1 d आरो ना बेनिखायनो n नि जायगायाव 5 होबाथाय ओजोंहाबो a थाबाय प्लास नैबे n नि जायगायाव 5 फैगोन 5 - 1
d बे आरो ना मेन फर्मुला नैबे n नि जायगायाव 5 फैदो n नि जायगायाव 5 फैदो आरो बेनिखायनो a5 माने a plus 5 minus 1 d a plus 5 minus 1 d a नि माना बेसेमोनलाय गिबिथारनि बिदाबा आं इयाव खोमोर जाबायना नाथाय नै सोंथियावबो मोनखायो जों गिबि बिदाबा बेसे -10 खा a नि जायगायाव -10 नै प्लास थाबाय 5 निफ्राय 1 थांबा 4 आरो d आ बेसेमोनलाय d आ बेसे ओंखारदोंमोन 4 ओंखारदों नैबे 4 बेसे ओंखारदों 4 ओंखारखादो बेनिखायनो d नि जायगायाव 4 होबाय जों मा जागोन होनबा -10 जाबाय प्लास थाबाय 4 into 4 बेसे 16 खेबसे नायनो हागौ नैबे मा -10 थाबाय प्लास थाबाय 5 निफ्राय 1 थांबा 4 d माने बेसे d माने जाबाय बेसे नैबे 4 खा आरो ना d नि जायगायाव 4 -10 थाबाय प्लास थाबाय 4 into 4 16 अब्लानिया जोंहा एबार मा खालामनो हायो मोनसे माइनास आरो मोनसे प्लास नालाय ना देरसिननिफ्राय दुइसिन माइनास खालामनो हायो प्लासआ देरसिन नैबे 16 आ ओंखायनो 16 निफ्राय 10 थांबा बेसे 6 मोनो 16 निफ्राय 10 माइनास खालामबा 6 आरो अब्लाथाय a5 आ 6 ओंखारबाय नेक्स्ट एबार जों दिहुननांगौ a6 a6 खौ दिहुनोबा मा जोंना फर्मुला a plus 6 minus 1 d नैजे मेन फर्मुला दं an equals to a plus n minus 1 d नैबे n नि जायगायाव 6 नैबे n नि जायगायाव 6 होगोन जों n नि जायगायाव 6 होबा नैबे n नि जायगायाव 6 फैगोन थामहिनबा a6 माने मा a plus 6 minus 1 d a plus 6 minus 1 d a थाबाय प्लास 6 निफ्राय 1 थांबा बेसेमोनलाय सरि a नि मानखौ फज'खानि a नि माना बेसेमोन -10 मोन a नि माना -10 नैबे प्लास थाबाय 6 निफ्राय 1 थांबाथाय बेसे 5 आरो d नि माना बेसेमोनलाय d नि माना बेसे 4 नैबे d नि माना 4 अब्ला बेसे थाखोनियाव -10 थागोन नैबे प्लास थागोन आरो 5 into 4 बेसे 20 नायबाय जों नैबे -10 थाबाय प्लास थाबाय 5 into 4 बेसे 20 अब्लाथाय प्लास 20 निफ्राय -10 थांबा बेसे +10 +10 जाहैबाय आरो a6 आ बेसे +10 नुदोंना नुवाखै नुदो अब्लाथाय a6 आ बेसे +10 एबार नेक्स्ट a7 खौ नायगोन जों a7 दिहुनलायनि स्निथि बिदाब थामहिनबा a7 माने मा फर्मुलाया a plus 7 minus 1 d मानो होनबा जोंहा मेन फर्मुलायानो दं a n equals to a plus n minus 1 d n नि जायगायाव नैबे 7 फैबा नैबे n नि जायगायाव मा फैगोन 7 फैगोन आरो नै n नि जायगायाव 7 नैबे n नि जायगायाव 7 थामहिनबा फर्मुलाया मा जाबाय a7 माने a plus 7 minus 1 d बेनिखायनो a नि मानखौ बेसे फसंना हो गिबिथारनि बिदाबा बेसेमोन -10 मोन -10 खौ होना हो प्लास थाबाय नैबे 7 निफ्राय 1 थांबा 6 आरो d नि माना बेसेमोनलाय d नि माना बेसे d नि माना 4 नैबे 4 अब्लाथाय नायनो हागौ जों नै -10 थाबाय नैबे प्लास थाबाय आरो 6 into 4 बेसे 24 -10 प्लास 24 मोनसे प्लास मोनसे माइनास अब्लाथाय 24 निफ्राय 10 थांबा बेसे 14 फिननाया बेसे जाबाय a7 आ 14 आरो अब्लाथाय बेखिनियानो जोंहा दिहुननो गोनां फिननाय आरो ना a5 दिहुननो दंमोन 6 ओंखारदो a6 आ बेसे 10 आरो a7 आ बेसे 14 ओंखारदो आरो अब्लाथाय बेखिनियावनो जोंहा नैबे रमान नाम्बार 4 आ जोब्बाय आरो रमान नाम्बार 4 जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो खेबसे साबायखर बावनानै दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।